खुलुमबाय लोगोफोर आंनो संग्राय गादा इउटुब चेनेलाव एकदम मा होनोमोनलाय नारद मुनि बायदि जानानै नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरबाय आरो आं दिनैनो एकदम खानाय बोजागासिनोसो देलायदों आरो जों गामियाव पस्ट दं नालाय बेयाव थांनानै एसे देलायगासिनो आङो ओमफ्राय ओइ नै सासे बिथांजो दंफैयो जोंना बे बिथांजोआ एसे बोना होबाय आरो खानाय बोग्राया न'आवनो एसे दंखायो नालाय नैबे बिथांजों बोबाय आरो लाइनाबो एकदम थांबाय थायो जारलासो नै साराब गोनां जाबायलै माबा बोरैबा साराब गोनां बायदि माने थारमाने बे खानायखौ ओरै थेबखोनानै एसे लाबाय आं बोजा मोनगौबा नेनायाव दाबो जाला जिखुनु जाया जायखिजाया बैसागोनि सिगां बोजाथारगोन आं नेथ'ला बेखौ बोजाथारनोसै आं एसे जोनोमाव खनसे सिदा लानाय नायनोसै आरो आं एकदम माबा दङ गामियाव पस्ट दङ बेयाव थांनानै एसे देलायदों आं नै नों थाङा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै एकदम साबस्क्राइब खालामदो आरो नैबे नोंजों संग्राय गादावनिखौ एकदम मोखां बायदि नुवाखै आंना देलायाबा नायजाखाया बुगालेले नुखायो देलायबा एसे नायजासाबो आरो हाथायबो फुबावाखैसो आं नै माराम राम मुस्रालायबावसो देलायमोन आयै नो खानाया फारसेल' सिदा जाबाय आरोखि ओमफ्राय नै ओरै गयरिनो दं लाइनाबो गैया बिथांमोना नेगासिनो आंखौ नै बिथिं सासे दङ नायदोब्रा एसे बोलो बोलो बा लायदो मा जाहोयो आंसो बोदोंमोन मा जाहोयो गैया मोनजाया इनि खालायनानै नेनानै मोनासै खावसे जाहोनांसिगोन खावसे जाहोनोसै दा सिंग्राखौ थुरसि बायदिखौ सुसुनोसै बाय थांनोसै जोङो नै बे दुंग्राखौ लास्रोबाय आरो नोंहालाय दुंग्राया लाबाय अ नोंहा दुंग्रा गैयाना नों लादो होमबा आं दुंग्राखौ नोसखा जालांखाबायलै थोदो बिदिब्ला जाबाय 10 मिनिट दा खोन्थाहैबाय थानोसै आं दा हजों मा देखायनो हायो एसे थाङा ए जों थांसैलाय फालागासि फैसा लायाखै दा हौवानाव बिनांसिगोन र' मा 20 थाखानि 10 थाखा जोंना बेवाया नै जोंनि आदा आरो बियो हाय होनलाय एसे आदा हाय होनलाय होनदों दा रागा जादों सोर फाग्ला फाग्लि खोन्थाहरनो हा सोर फाग्ला फाग्लि खोन्थाहरनो आयौ गैलाहाय रायबायसो बेवाइफ्रानो गासिबो रायजोबोसो जाबायानो नोंस्रा मोनजाबायानो मोनबाय नालाय थावा गोथाव गोथारदों नारजिया बारा गोथाव गैया नारजि अमा बेदरजों मा रायनायल' दखानाव भिडिअ खालामबाय आं दखाननियाबो रायना हरबाय मा नोंबो रायनायल' दखाननिखौ खालामबाय आङो सोर फाग्ला फाग्लिनि देखायहरनो होनबाय फाग्ला फाग्लिनि देखायहरनो दसेनो आं लाजिलै बे जिरायनो सोरजों जिरायनो बिथांमोनहा नुवाखै बाब्रे सोरबाफोर हाबायाव हायेर नांगौबा लिंहर बिसोरखौ देन्जारसो ने जाबायनो होथ'नांला र' बेखौलाय नों सल'आ मोजांमोन हाबाब खाफाल दायो खनगोन आं दायो ओंखाम जाफैबाय फैनाय लोगो लोगोनो नारजिजों जाबाय नारजि ओंख्रै भाजा ना भाजा जानानै मेंगुलायबाय गोलोमफुजोब्बाय माने अयथासार गरम आयु खालामबाय थानांगौ बावनो नाङा जम्बि मेंलायबाय ओमफ्राय नै रेडि जाजोबथारबाय सोर जानो नाम्बार फैद' ने बेवाय दाम नै बेवाया संनायाव नाम्बार 1 नाम्बार 1 एक नाम्बार एसे प्राइस होलांदो दे देनां बिजामादै मोनबा बिजामादैनाव जोंखौ लेंना लेङा मानो लिङा नांगौ जाखो गामिनिखौ लिङा जायो सोरबा जरुर लेंलांनांगोन दे एकदम माथो एखमबा खेबनै रायलाय दिनलाय खेबनै सोलायबाय होथारदों बा बिथाङा आयै बाहागिया मदिया नरेन्द्र मदिया होथारदों मा मावदों नोंथाङा आं ओंखाम संदों एकदम सोरबाफोर नांगौबा लिंहर आरो ने थाङा नोंसोर ओंखाम संनाय लिंहरबा थाङो सोरबाफोर नांगौबा लिंहर एकदम नैबे संग्राय गादावनि इउटुब चेनेलावल' एकदम कन्टेक्ट खालामहर आरोखि ने ना एवगासिनो नैबेयाव मासे जालांगासिनो बिथाङा होथारदों आरोखि होख्लायदो बेखौ एवनो नागिरदों ना मादों एवफिनदो आयु मैयानि एवना दोनखानाय आरो थारमाने जाजाला बियो संग्राया नै मालाय बिजायजों बिजाय मा होनोमोनलाय बिबाय ना मा होननांगौ
बिबाय सानैजों अमा राननायाव एकदम बे आंनि बिजाय Mana dia? बिबाय जाबायब्रा सानैजों बिबाय बिथाङा नायग्रा मुहुरि ओंखाम ओंख्रि संनायखौ नायग्रा मुहुरि ने ओं होनब्रा ओंखाम ओंख्रि संनायखौ नायग्रा मुहुरि बे जोंनि माबा आं मोसौ समागान सार बियो जाफुमा बर' सार आं मोसौ समागान नि साइज नुयो खोमा Ibu macam ni ha? हात बोरैबा नुबाय थाखा जानानै देरनाय नुबाय उदैफोरखौबो बाथाबारिनि सेंग्राफ्रा होख्लायबाय नै जानाया नांलायसै ओरै दाम लारि लारि जाजाथारबाय आरोखि हाबा मोनजाहां मेरला दंथारो ने आयु मेरलाथार मानो खेबनांगौ आंखौल' डाइरेक्ट खेबनोब्रा खेबदों र' गासैखौबो एकदम होथारो नोंस्राबो जागासिनो आंखौ हारसिं खेबनानै खेबबाय ना आब' गावदां मोना जाबाय एकदम गोथाव जादों ने आब' जादों नारजि ओंख्रिजों जादों नै नारजि अमा बेदर नै आंनि जाबायजो नोंगोना नङा नंगौ नै आब' आंनि आब' एकदम गोथाव जादों ने आब' गोथाव जादों जायाखै जादों एकदम जादों जायाखै आब' जादों बे आब'आ आसा एकदम आसा मेदाम बे हालमाजि बाथाबारिनि हालमाजि नाजों जालायबावदों गोथाव आब' ओंखाम जाबाय नै आंना आब'आ एकदम शुक्रबाराव मा होनोमोनलाय रबिबाराव नुलायफिनगोन जोंहा मोखां नायलायलाय हाजिनो बे आइया आंनि नाम दोनग्रा आइया बेनो आरो ने बेनो संग्रायाव दोननाया बेखौ नायनांगौ ओमफ्राय बेखौ माबा जायो बाजै जायो आदा सौजिस्नि बिनानाव नालाय बाजै जायोब्रा बे आंनि बिबाजै ओं नोंखौ आंनि बिबाजै ओमफ्राय नों मा जागोन नोंखौ बेबो बाजै आरो बाजै मिलायथारदों माथो गावनो दोनदों संग्राय गादाखौ ओंखायनो बेखौनो लाबाय आरो आं इउटुबावबो नामखौ लोंना थामसुना जादों बिथाङा रानगासिनो बेदर अनलाइनाव मंगलसुत्र बिहरदोंमोन आरो आं एनै सफैबाय दिनैसो 2:30 जासिगोन ना मैंने सोबना ना होगा सब लग बोलो सांग ना तो डंगरो मंगलसूत्र को बिहरने लोग करने ने बेरा सुमने सुमया तब लामे उसका ने बोले दा तब नौना है फिर अब चिकन है तो सीरियस लंच आए तो ला नो फिसा कुत्ता गस्ला ओंखारदों इनो कुत्ता सैमा गस्ला होनदों नामा माबानि सैमा गस्लालै कल्पना थांनाय आगलना सैमा गस्ला होनदों नामा सैमा गस्ला गानो कुत्ता गस्ला नांगौ इनो कुत्ता मालाय बिफा फिरफिलि ड्राइभारा बिबानो मोनो आयै बिनि फिसाजो जानाय मोनबा फिसाजो जायाबाबो हिनजाव जानाय मोनबा जागौमोन आरो मालाय लांगाबनो मोनबाथाय बिथांजोआ दख'ना बायनो नंगौ दानो हा नायबाय थादोब्रा दाबो नै आंनो संग्राय गादावा गिफ्ट होनो नागिरदों आयु नालाय नै मोजांथ' नोंखौ मोजां नुदों बेखौ मोजां नुदों दख'ना बायनो नागिरदों आरो क'क्राझाराव दख'ना मोजां मोना खोमा इयावसो लानोसै नो बागरगावआवसो आंहा गिफ्ट मोनो नंखाया नंगौथाय दे लादो दे आगै दे सिलायबाय ने दिनै लाबाय नै बिथांजोआ खोमसिबाबो खोन्थाबाय आं एकदम बिथांजोआ लाबाय आरो बिथांजोनि दख'नाखौ होनदो मालायखौ बिथांजो होननानै हौवाफोरखौ मा होननो जायो बिथांजोला होनलायबावो आङो बिथांजोला आं जोलायालाय माथो जोला खानानै बयलार बेदर लाबाय जोंहा नै एकदम बागरगावनि मा होनोमोनलाय दा बयलार गोदा खुरग्रा आरो बिथाङा मा होनदों सुनिल सिट्रि बाबरे मोजांलै मबाइल गिदिर दंबा ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदोब्रा मबाइला दं नानाव फिसालासो लायो फिसाला लाबाबो खालाम संग्राय गादाव सार्च खालामनानै साबसक्राइब खालामदो ने मायाव संग्राय गादाव नामा गथ'बा मोजां बर'नि नाम